रन्जित बसुमतारी बिथाङा बोरो नोंथाङा होनदोंमोन बिटिसिआव जोंहा 1100टा पस्ट दं गय खान्दिसेबो जायालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होगोन बाहागो रन्जित नोंसोरनि सेलेक्सन बर्डआ बोरो दिनैसिमबो मोनसे सेलेक्सन खालामनायनि बर्ड दानो हादोंना एपइन्टमेन्ट होनो हादोंना बहा थांखो डक्टर मामोन बेयो स्वर्गियारि नीलत स्वर्गियारि बेना 1600टा पस्ट दंमोन बिना फैसा साख्रि होनो खोथा बुंदोंमोन बहा थांखो दिनैसिम होनो हादोंना लाजियाखैसो नोंसोरो सानथ्रि थगायनो दा नंखायनो दिनै रायजो राजाया बुजिगासिनो दं नोंसोरो फुराफुरि बिटिआर एकर्ड खालामनानै बिटिआर एकर्ड नों खालामदों बर' जाथिखौ थगायदों एनडिएफबिखौ थगायदों गासिखौबो थगायजोबथारबाय नोंसोर दा बिनि फाबाव नोंसोरो पानिशमेन्ट बावैसोनि उनाव मोनगासिनो दं बेखौ पानिशमेन्टखौ रुजुननो रेडि जा सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन